दिनैहाय कम्पिटिशनावहाय पार्टिसिपेट खालामनानै बे बड'लेण्ड सुपार टेलेन्टआवहाय पार्टिसिपेट खालामनानै माबायदि मोनदों सिस्टार? दिनै मोजां मोनदों। मोजां मोनदों ना? ओमफ्राय जेनेबा नों सेलेक्ट जादोंना जायाखै? सेलेक्ट जाबायना? बेसेबाङावहाय सेलेक्ट जादों? 10 जनसो सेलेक्ट जानाया। 10 जनसो ना? ओमफ्राय जेनेबा नेक्स्ट मा मेथाइखौ मोसानो नागिरदों नोङो नेक्स्टआवहाय सेमिफाइनालाव? आन्थ'ला। ओमफ्राय नों पार्टिसिपेट खालामना खालामाखैमोनलाय? पार्टिसिपेट बिनानावनि थाखाय जों फैदों आरो। बिनानावनि थाखाय जेनेबा नों माबायदि मोनदों प्रग्रामाव जेनेबा फैनानै? मोजांथ' खोनादों प्रग्रामखौ मोजां खोनानानै फैखानाय जादों। आच्छा ओरैनो बबेनिमोनलाय सिस्टार? बरपेटा रडनिनो जायो जोंखौ। बरपेटा रडनि ना? ओमफ्राय बेसेबाङाव फरायो नों नानि दा? क्लास 10आव फरायगासिनो। गुड। ओमफ्राय नोंसिना बबेमोनलाय गामिया? जोंना बाजिगाव। दे आं बेखौनो सोंनो नागिरदोंमोन आरोना। अल दा बेस्ट आंनिफ्राय मोजाङै मोसादो।